मोजां मोनो बयबो एकदम जाहरो आरो ओमफ्राय खाथियाव फैबा माबोरै बुंनो हागोन ना हाया सोंनाय नायनोसै मोसानायखौ मोजां मोनदोंमोन ना मोजां बिबुंथिखौ खोनासंनो बिथाङा जोंनि ओनसोलाव फैनानै माबायदि मोनदों आरो मा बिथाङा जोंनो सुबुरुन होनानै वेलकाम माय इउटिउब चेनेल दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बेनो जाहैबाय आङो फाथाबारियाव दंफैयो आङो नैबे फंबाय आलुखौ लोगो मोनदों बल खेला नायनो फैनायाव दा फंबाय आलुआनो आंनि मबाइलखौ सालायगोन दा बिथांनो आं हगारना होनाय जाबाय बे आंनि मबाइलखौ फंबाय आलु माबोरै दं मोजां मोजां दा ओमफ्रायो खानायखौ सोरसिना आलुनि खानायखौ रायजोफोर नायदोंमोन आलुनि खानाया माबायदि नाय वाव एसे खायथांनोसै ओमफ्राय बल खेला खयथानिफ्राय जाबायानो होनदों हनै सोरथो फैदों मादै गेमस्रि फैगासिनो दं मादै गेमस्रि वाव मादै गेमस्रि फैयाखै दाबो सफैयाखै फैबाय जानो हागौ दे नेनानै थादो ने गोजोननाय लानाय दा दे बिदिब्ला गोजोननाय लादो दा आंबो लागोन नेनानै थानायसै मादै गेमस्रिखौ टिकेट दाननायसै हानि गांसे हरदो दे हायावसो थायोलै गांसे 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 गांनै मोनसे मोननैआव मोननैबो मोनजाबाय 50 थाखा रासो ना हाबलागासिनो दं र' दे हाबनाय सायावहाय नै हाबफैबाय जोङो दिनै मोसाखावरिफोरा हनै थेंक इउ जे ब्रादार मिलौदो गारांजों रोजाबनानै बयनिसिम गोसोखौ गोजोन होग्लायनायनि थाखाय बे समाव जोङो समखौ नायनानै जों प्रग्राम बायदि आवगायलांसिगोन बेनिखायनो जायफ्रा दासिमावहाय बे बिथांखौ धन्यबाद होबाय सिनायथि होनायनि थाखाय आरो लोगोसे हांख्रायजानाय जोंहा आलासि दंबावो ब्रादार दाउब' दिनै आङो गोबां जोंनि ओनसोलफ्राव नुनो मोनो जोंनि माखासे लाइमोनफ्रा बा जोंनि माखासे दासो देरफुनाय गथ'फ्रा गोबां रोखोमै दिनै माखासे निसा बुस्थुआव दिनै गोजावनानै दङ bola gede leh orang ada jali kan Siapa nak gerak orang? Yang mana yang siapa nak? Siapa nak ini tangga? Siapa nak ini tangga? Yang siapa nak ini tangga? सिनायथि एबसुनि मेनेजार आरो एसकेबिएननि मेनेजार बिथांमोनखौ जोंनि कमिटियाव केसियार
नोंथाङा जेराव खोथा माने गोख्रैनो फै जेराव केमेरा हैनो नों गेम्सखौ लामाखौ हगारना होदो दे लामाखौ हगारना हो रायजोफोर आरो जेराव थादों बेयावनो सिगाङाव थाग्राफोरा अननानै जिरायदो सिगाङाव थाग्राफोरा अननानै बिबुंथिखौ जों खोनासंनो बिथाङा जोंनि ओनसोलाव मोजां मोनो बलिउमा एकदम जाहरो आरो ओमफ्राय खाथियाव फैबा माबोरै बुंनो हागोन ना हाया सोंनाय नायनोसै मोसानायखौ मोजां मोनदोंमोन ना मोजां पाटाबारि सानजारा क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायावहाय दिनै जिहेतु इनभिटेसनेल नकआउट फुटबल टुर्नामेन्ट बेयावहाय नोंथांमोनजों गाजा गोमजायै पाटाबारिनि गेलेग्रा फोथाराव दाब दाब जायगानि नोंथांमोनजों लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोनबाय नोंथांमोनालाय गोजोननाय मोनदोंना मोनाखै दिनैनि गेमा माबोरै जाखो आंथ' मोसानानै पात्ताखौनो मोनस्लाबासै सोर हानजाया देरहाखो बा जेनखो नोंथांमोना एसे खोन्थानानै होलाय सिनायथि एफसि थ' बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन्स एक्चुअली आं दिनैयो एसे हेल्दी मोदोम जानाया नोंथांमोननि थाखायसो दे नोंथांमोना एसेबां अननाय होयो आंखौ बेखायनो आङो गाजा गोमजा खुसियै थानायखाय एसे मोदोम गुफुं माबोरै नुदों आंखौ टिभियाव एखे नुयोना रिता एखेनो आसा खालामो नोंथांमोना पाटाबारि सानजारां क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायावहाय जा फुटबल टुर्नामेन्ट खुंदों बेयावहाय दिनैल' नङा फाइनाला जोंहा एसे गोबाव दंबावो जिहेतु नोंथांमोना जा दिनाव गेम्सखौ नायदोंलै ने गेम्सखौ नायदों नै र' गेम्सखौ नायदोंलै गेम्सखौ नायदोंलै ने फैगासिनो दं नुसिगोन फैगासिनो दं हेलौ नुसिगोन हेलौ सोरखौ नायदों जोंना बिनानाव गेमस्रि दैमारि सरि या बिथाङा रायलायगासिनो रायलायदो दा फट' लानायनि टाइम नंथ'आ जुदि नावलाय सोरखौ नायदों सोरखौ नायदों मोनसे मिथिहोनाय गेमस्रिजों फट' लानो थाखाय ओरैबायदि हांगादावरा मानसिफोरा औ माय गड नायला फावसायदो अननानै फावसायदो ओइ नानि सोरखौ नायनो फैदों मा होनदों गेमस्रि दैमारिखौ oh my god लोगो
गथ'फोर दा बल खेला जोबनानै थांबाय दा लैहोर फैनानै भिडिअखौ मोजां मोनबायब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो दा एसेनोसै आंनि भिडिअआ बाय आरो